गिबियावनो रायजो बड'लेण्ड खौरां नंगौ नैबे समाव दं आङो सालबारि ग्रिनलेण्ड हायार सेकेन्डारि स्कुलाव दिनै आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे समाव आं नैबे ग्रिनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि स्कुलावनो फोरोंगिरि मावनाय आं साननिफ्राय माखासे मानि बाथ्राखौ मिथिनानै लागोन। गिबियावनो रायजो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों नोंथांखौ बरायनानै लाबाय। आगु रंजालि बैसागु बा प्रि बैसागु बेखौ दिनै नैबे सालबारि ग्रिनलेण्ड हायार सेकेन्डारि स्कुलाव जे फालिदों बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो? जोंनि फरायसालियाव आगोलनिफ्रायनो बेबायदि फालिबोबाय थाखायो। दा बैसागु होननानै बुङोब्ला बैसागु फैगासिनो दं। बैसागुनि सिगां जों माखासे जेनेबा दुखु दाहा माबा माबि मावगोन होननानै जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय बे बरायनाय हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। गोजाम बोसोरखौ होगारनानै जों गोदान बोसोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। थांनाय 2022 मायथाइयाव जे आगु रंजालि बैसागुखौ नोंथांमोननि नैबे स्कुलावबो जों फालिनायखौ नुदोंमोन। दा देग्लाय बोसोरावबो फिन आरोबाव फालिनाय नुदों। फैबाय थानाय 2022 मायथाइनि बे बैसागु माबायदि रोखोमै बरायगोन आरो माबायदि रोखोमै रायजो राजानि गेजेराव गोजोन हामलायगोन? जोंथ' दा जेनेबा बे बैसागु फालिबाय। दा फैगौ जों 2025नि बैसागुखौ जों गाजा गोमजायै मोनसे फालिनो सानदों। दा जोंनाव बांसिनानो इंलिश बेकग्राउन्ड जायो नालाय, दा बेनि गेजेरजों माखासे जोंनि बर'नि कालचार जेनेबा आसामनि कालचार बेफोरखौ जोङो गथ'साफोरनि सिगाङाव मोनसे फोरोंनो थाखाय जों सेस्था खालामो। दा इंलिशजों लोगोसे जों जोंनि कालचारखौ लांफानो थाखाय जोङो सेस्था खालामदों। बावहायबो गोबां फोरोंगिरिजों लोगोसे माखासे सुबुंफोरखौ बावहाय मोसाफानाय दंमोन। ओरैनो मा रोखोमै मोसानाय? जोंहाथ' बांसिनानो ट्रेडिसनेल डान्स मोसानाय जादों। बेवहाय हिन्दी बा इंलिश बेबायदि मोसानाय जायाखै। दा मेइनलि जोंनि फकासआ हारिमु, बे हारिमुखौ लाखिनो थाखाय जों सेस्था खालामदों। नोंथांमोना जे बे रंजालि बैसागु आगु रंजालि बैसागुफोरखौ फरायसालियाव खुंदों। बावहाय जों बर'नि गोबां माखासे देंखोफोरखौ दामनानै जों रंजानायखौ नुदों। थारैनो बे रंजालि बैसागु फोरबोआ बर'निल' गेजेराव सोलियोना गोबां हारि माहारिनि गेजेराव सोलियो? बैसागुआथ' जोंनि आसामनिनो मेइन कालचार, मेइन फेस्टिभेल। दा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगाफोरावबो गुबुन गुबुन मुङै बैसागुखौ फालिनाय जायो बेबायदि मिथिनो मोनो, जेनेबा बुंनाय जायो। दा जोंनि आसामनि मेइन फेस्टिभेलानो जाबाय बैसागु। दा बेनिखायनो जों बैसागुखौ फालिनाय जायो। बावहाय माखासे फरायसुलिफोरखौ लानानै आरो बिमा बिफाफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरा खौसे आगु रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबाय। दिनैनि समखौ माबायदि बारहोहरनो सानो? माखासे जाथि जनगोष्ठी दं, बर', एसामिस बा मुस्लिम। दा बिसोरखौ गासिबो जमायै जों खौसेथिनि गेजेरजों जेनेबा जाति बादफोरखौ दोनथ'नानै जों गासिबो मुस्लिमानो जा, हारसायानो जा, बर'आनो जा, गासिबो लोगो नांनानै जों बैसागुखौ जोंनि आसामनि फेस्टिभेलखौ जों खुंनो थाखाय गाजा गोमजायै फालिदों। नंगौ, नैबे समाव फोरोंगिरि बिथाङा जोंनो माखासे मानि बाथ्राखौ मिथिहोदों। आगु रंजालि बैसागु फोरबो आरो दानि रंजालि बैसागु फोरबो गोबां फारागथि दं होननानै जों मिथिनो मोननाय जायो आरो गोबां सुबुंफोरखौबो जों बुंबाय थानाय खोनानो मोनदों। गोदोनि बैसागु होननानै बुङोब्ला खाम सिफुं सेरजा लानानै मोसानायखौ नुयोमोन। नाथाय दानि जे आगु बैसागु फोरबो फालिनाय बा फरायसालिमा बायदि स्कुल कलेजफोरावबो फालिनायखौ जों नुनो मोनबोबाय थानाय जादों। बावहाय गोबां बर'नि मडार्न संफोरखौ दामनानै केसेट देंखोखौ दामनानै सेबखांजानाय देंखोफोरखौ दामनानै जोङो मोसानायखौ नुनो जादों। बावहायनो बिदिनो खौसेथि आरो गोजोनखौ लाखिनो थाखाय माखासे स्कुल कलेजफोरावबो फालिनाय जायो। बिदिनो नैबे ग्रिनलेण्ड इंलिश हायार सेकेन्डारि स्कुलावबो जे हाबाफारिखौ लादों बेयो थारैनो गोजोनथाव आरो फैबाय थानाय समाव बिदिनो फालिलांबाय थागोन आरो हारिमुखौ हमथाना लाखिगोन।